खुलुमखा हायना हाय खापानि ताकुते बुकुसं जो तो कुबुय ऑफिशियल नायगी तुंगनाय रखनो त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल इबाके TTAADC बिसि 2026 साबो CEM उंनाय उंगैमानो ताकुते बुकुसं तिनिनि ओ भिडियोनि बिसिंगो जों डिटेल्स एनालाइसिस खालायलायनाय नरक भिडियोनो जयाकारै पाइ थजरा नायगी तुंगदि हिंके ताकुते बुकुसं जों किसा बैकग्राउंडआव थांलायनाय बिसि 2021 ADC इलेक्शन त्रिपुरा मथा गप्लाय उंखा असुखे जबरदस्त खालायबै BJP नो मेसेमखा विक्ट्री गप्लाय उंखा 3 मास बाइसे ADC हाफां तुबै फेका त्रिपुरा मथा अबनि उलो चिनि बरम गनां पूर्णचंद्र जमातियानो जत त्रिपुरा सानि हामजाक मुंबाय बुबाग्रानि हामजाक मुंबाय बनो ADC हाफांनि CEM बारजा रोखा आफुरनि सिमी ताबुकसो जरा त्रिपुरा मथा जत त्रिपुरा सारो थानसानि मारि नुखा थानसा किसिम फान फुनुखा ताबुकबो थानसानो तंगो ताबुकबो ओ थानसा बेलायके स्ट्रंग उंगै तंगो हिंके ताकुते बुकुसं वान सुगैमानो जे सिनि त्रिपुरा हास्तेवो कारेंटली सिचुएशन उंगै तं हिंके ताकुते बुकुसं बिसि 2023 एसेंबली इलेक्शन पाइमानि उलो त्रिपुरा हास्तेनि पॉलिटिकल पार्टी तामो BJP तामो IPFT तामो CPIM तामो त्रिपुरा मथा जो तो सलाइजाक मुनुखा चेंजेस नुखा त्रिपुरा हास्तेवो त्रिपुरा मथा बाय BJP पार्टी बरकनि बिसिंगो जों नुखा बरकनि जे कंपैरिजन बमहाय हिंके ताकुते बुकुसं अबनि बागै ADC एरियावो जतो त्रिपुरा मथानि लीडर तंनायरो बरबो हाइनो सामों खालायमानि हामबाय जतो त्रिपुरा सारो हामजाकमानि बाय बरकनि जे सामों तांमानि स्पिरिचुअल फान करा खैगे जों नुखा हिंके ताकुते बुकुसं जतोनि कथमा कतर हिंके ओमसे बिसि 2026 CEM साबो उंनाय कुबै कक ओमनो ताबुक जरातै मंगसा फाइनल अनाउंसमेंट उंयाखो ADC हाफां बिसि 2026 साबो CEM नि बारजा माननाय ओमो हाय डिसिजन ओमो त्रिपुरा मथानि जे सीनियर लीडर्स रो बरक डिफेंड खैनाय अरसुं वान सुगैमानो जतो त्रिपुरा सारा उंथुं जतो लीडरशिप उंथुं त्रिपुरा मथा जे जराफनो स्ट्रंग उंगै दंगो हिंके त्रिपुरा मथानि बिसिंगो जे लीडरशिप दंनायरो बरबो हाइनो ओ बारजानि बिसिंगो खबजागै मानो हिंके जों अरो वान सुजानाय कक्से एलायंस पॉलिटिकल पार्टी रो स्ट्रंग उंगै दंखा हिंके जों नुगै माननाय ADC हाफांनि कताल फेस जों नुगै मानो जों नुखा बिसि 2026 नि ADC इलेक्शनो जों कमप्लीटली जों रिजल्ट साइमानखा जतो लीडरशिप रो बेलायके पॉसिबल जागावनो तंगै तंगो हिंके ओ त्रिपुरा मथानि बिसिंगो ओ सिचुएशन रो हिंके ताकुते बुकुसं मंगसा कन्फर्मेशन करिखो मंगसा कन्फर्म करिखो बिसि 2026 नि साबो CEM उंनाय मे तालनि बिसिंगोनो ओमो उंनाय हिंनै जों फ्रा ADC हाफांगो जे लीडरशिप फानो CM फानो उंथुं जानिजा डिपार्टमेंट उंथुं हाय फानो त्रिपुरा ADC हाफांगोले डेवलपमेंट नो तै बेलाय त्रिपुरा सारो जोंजालो गलायलायजा हिंके खापानि ताकुते बुकुसं नरक ओमो हाय खलायबै लेटेस्ट वीडियो नायनानै मुसुखा हिंके वीडियो नो लाइक हेरेदि चैनल नो सब्सक्राइब हेरेदि नरकनि वान सुकमा बमो हाय बिसि 2026 नि साबो उंगै मानो CEM नरक कमेन्ट खाय साबायदि जतनो हामबाय।